Musuh Pamatodaya. উপহারটি বিশ্বজিৎ বাংলানগরে অনুষ্ঠিত হল এই পদযাত্রা আমার মাঝাত উপস্থিত হয়েছেনি আমার কাশী বছর দ্বিতীয় রাম কর্মকার তালিয়া তালিয়া राजीव चैटर्जी समन्वय जिस्नु बोसोराव बर'नि गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाखौ दिनै सनमान ब्रह्म हाग्रामा महिलारिमोना बेसेबांबा अननो हागौमोन जोथोन लानो हागौमोन मदद खालामनो हागौमोन नाथाय बिथांमोना गावनि श'रुम बानायबाय बिजनेस खालामबाय आरो हु बायबाय गावसोरनि गोनांगौ मानि बानायजुबनानै लाबाय आइ आफा गोरिब गुन्द्रा रायजो राजाखौ खेन्दासेबो बिथांमोना नायाखिसै दा नंखायनो रायजोफोर बेफोरबायदि लिडारफोरखौ जोङो दिनै जायगा होयोबा हारिया ध्वंस जागोन 15 बोसोर मन्त्रि जाबाय सन्तन ब्रह्मआ बे 15 बोसोराव काजलगाव ससिबनि समष्टिनि रायजो राजाया गुबुना नङाब्लाबो बर' माहारिया दिनै जोंखोल माखोल जौगा मागा जानांसिगौमोन नाथाय बिथाङा जेबो मावाखिसै दा नंखायनो रायजोफोर नैबे समाव जोङो राजखान्थि खालामगोन हारि रैखाथिनि हारि जौगानायनि आरो बड'फोरा जोंनो जि बिबान होलांदों गेरेमसा हारि दानायनि सोरबाया दालालि खालामनो नागिरोबा बेफार खालामनो नागिरोबा हारिखौ थगायनो नागिरोबा जोङो हारिया खौसे गसंनांगोन आरो बड'फाया होलांनाय जि सतबांसा समायखिना गेरेमसा हारि दानायनि फारसे जों ज' दावगालांनांगोन दा नंखायनो आङो गासैबो बासुगाव ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायदों नैबे इलेक्सना फैसानि थाखाय नङा नैबे इलेक्सना सोरखौबा राजा मन्त्रि बानायनो थाखाय नङा नैबे इलेक्सना हारि रैखानि थाखाय हारि जौगानायनि थाखाय आरो बेवहाय सोरबाया लानानै गदमदिन आजमल सोरबाफोरनो दिनै हारिखौ फाननो नागिरनायनिफ्राय हारिखौ बासायनो थाखायसो जों भट होनांगोन जों खौसे भट होनांगोन ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव 30 बोसोर खामानि मावनाय सासे मेंनो रोङै जोहोलाव हारिखौ अराय सम अननो गोरों लेखा गोरों जौ जुवानि खाथियाव थाङै मोजां आखल आखु गोनां सासे सेंग्रा जयेन्द्र बसुमतारीखौ जों बिजाथि हिसाबै फसंदों दा ओंखायनो नोंथांमोना सासे बिब' महरै सासे बिदा महरै फंबाय महरै असे गावनिनो न'खरनि मानसि हिसाबै बयबो खौसे जानानै फैगौ अक्ट'आव टेक्टरनि सावगारियाव भट होनानै जयेन्द्र बसुमतारीखौ देरहाहोनानै सासे मोजां एमएलए सायख'नो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय ट्रैक्टर सभी मतदान करे एलजीपी जिताई दिए बीजेपी जिताई दिए जीएसपी गठन जिताई दिए कारण मैं जो অনুমতি प्रार्थी হিসাবে मैं এখানে আপনাকে সহযোগিতার অনুরোধ জানাই অনুরোধ मैं আপনাকে बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय रायजो राजाफोरनि जिउआव मोनसे कालारिं मोनसे मोजां महर फैथों आबिर गेलेनायनि गेजेरजों गोजोन सान्थि फैथों आं बेखौनो दिनै इसोरनि खाथियाव आरज गाबो आरो नैबे बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार बिसायख'थि बे बिसायख'थिनि गेजेरजों जोङो गोजोन गायसननांगो जौगानाय लाबोनांगो आरो जोंनि ओनसोलाव जोङो अराय समनि थाखाय जोङो बयबो हारि हारिसा गोरोबनानै थानायनि मोनसे मोजां थासारि दानांगौ दा नंखायनो नैबे बिसायख'थिया जों बयनिबो थाखाय जोबोद मोनसे गोनांथार बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि जेसेबां बिजाथि दङ बिजेपिनि जेसेबां बिजाथि दङ बयबो देरहागोन रायजो राजाफोरखौ दिनै राजखान्थि फारसे सांग्रांथि लाबोनांगौआ बयनिबो बिबान दिनै बेवहाय बिजेपि जीएसपी आरो लोगोसे एजिपि बयबो खौसे जानानै जोङो राजखान्थि गेलेदों आरो बेवहाय दिनैनि बे रेलिनि गेजेरजों बासुगाव ओनसोलाव जोंनि हान्जानि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय बे रेलिनि गेजेरजों जोङो खौसेयै जोंनि गोहोखौ दिन्थिदों